बर' थुनलाइ आफादनि 65थि जे बोसोरसालिया जुथुमा बिजनीयाव जानुवारि दानाव खुंफुंदोंमोन 9, 10, 11 आरो दिनै बे बिजनी जुथुमानि आद्रा थानाय मोनसे हाबाफारि मोनसे गोनांथार हाबाफारि जिहेतु बिजनी जुथुमाया बर' थुनलाइ आफादनि मोनसे टार्मिनेटिं इयारमोन आरो बे टार्मिनेटिं इयाराव गोजाम आफाद सिमफायनानै गोदान आफाद दानाय जे मोनसे खान्थि बे खान्थि बायदियै थान्दै मेलनि गेजेरजों जोबथा थान्दै मेलाव गोजाम आफादखौ सिमफायनानै केयारटेकार आफादगिरि सायख'नानै गोदान आफाद बा कमिटि दानायनि हाबाफारिखौ बै समाव मावफुंनाय जादोंमोन। नाथाय माखासे थासारि जाय थासारिया सोमजिनाङामोन बे थासारिया सोमजिनायनि थाखाय माखासे बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जाबाय आरो माखासे बिबानगिरिफोरखौ सायख'नो हानाय जायाखिसै। लोगोसेनो मोनसे पस्टआवनो 2निफ्राय 3 बा 7 दा बेयाव दिनै उदालगुरि बे कलेजनि माने अडिट'रियामाव मोनसे भटिंनि हाबाफारि बेयाव सोलिबाय थादों आरो बर' थुनलाइ आफादनि जे संबिजित दङ बे संबिजितनि आधारावनो थुनलाइ आफादा गावनो रिटार्निं अफिसार पलिं अफिसार बेबायदि एपइन्ट खालामनानै गासै प्रसेसखौ जोबोद गोजोन थासारिनि गेजेरजों शान्तिपुर्ण परिबेसनि गेजेरजों जोबोद ट्रान्सपारेन्ट मोनसे सिस्टेमनि गेजेरजों आंबो दा गेजेराव बाहागो लाफैनानै जोङो गाहायनिफ्रायनो बेखौ अबजार्भ खालामनो थाखाय खाबु मोनदों आरो बयबो जिल्लाफोरा आं मिथिनायाव मोनसे भट गावबा गावनि चइसनि जि बिजाथि बेयाव आफादगिरिनि थाखाय भटिं सोलिदों, लोगो आफादगिरिनि थाखाय भटिं सोलिदों, नेहाथारिनि थाखाय भटिं सोलिदों आरो रांगिरि मोनब्रै पस्टनि थाखाय जिखिनि बिबानगिरिफोर दङ बेनि थाखाय बेयाव सोलिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लायबो हास्थायो जे गासैबो जोंनि आफादनि मान मर्यादा आरो बर' थुनलाइ आफादखौ जोङो बयनिख्रुइबो गोजौसिनाव जिहेतु जों जेब्लायबो मान मर्यादा होबोदों आरो बेयो जोंनि बयनिबो डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि। बेखायनो जेबो उसुबिदा जेबो गेना गोरोन्थि गैयाबासिनो सिस्टेमेटिक जि प्रसेसनि गेजेरजों सेनियर मस्ट थुनलाइ आफादनिनो गोबां दैदेनगिरि बिबानगिरिखौ दिनै बेयाव लाबोनानै बे भटनि प्रसेसखौ खुंफुंगासिनो दङ आरो बयबो बे सिस्टेमखौ लानानै बयबो जोबोद मा होनना बुङो बेखौ गोजोननायखौ फोरमायदों आरो खोब सम्भब माने प्राय भटिंआ जोबफैबायानो मोनसे मोननै जिल्ला दंबावो आरो 3 बाजिसिम ना 2:30 मोनसे 3 बाजिसिम सम बेयाव होनाय जादों। बेनि गेजेराव भटखौ होनानै सोरनि भटिंआ माबायदि फैदों बेयाव फैगोन। जेखि जाया मानो जोंथ' जेब्लायबो हास्थायो जे भटनि पर्यायसिम थाङालासिनो जोंनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ सायख'नो हायोब्ला बे कनसेनसास मोनसे परिबेसाव मोजां जायो। नाथाय थासारियानो बेबायदिमोन जायनि थाखाय बेयाव दिनै भटिंनि सिस्टेमा जादों। जाय बिबानगिरिफ्रानो फैया मानो आरो जायखौनो जिल्ला आफादफोरा सायख'आ मानो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो बिथांमोनखौ वेलकाम खालामो आरो माहारिनि सार्थनि थाखाय जोङो ज' बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेयै हारि दानायनि हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो बेखायनो गोदान टिमखौ आङो बयखौबो बरायबाय। बे काउन्टिंनि उनाव जिखि रिजाल्ट ओंखारा मानो जोङो मस्ट वेलकाम आं बेखिनिखौ फोरमायबाय आरो हारि दानायासो गुबै एजेन्डा। दा बेखायनो बे आयदाखौ लानानै जोङो ज'यै खौसेयै हाबा मावलांगोन।